गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि एनडिएबिनि मोनब्रै हानजा एबसु इउपिपिअ आफादजों भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिया जानानै थाङो। बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि उनावनो आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा एनडिएबिनि मोनब्रै हानजायाबो भारत सरकार आसाम सरकारनो गावसोरनि गासै हाथियारफोरखौ गथायनानै होदोंमोन। नाथाय बिटिआर सुक्तिनि उनावबो आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा बारग' एनडिएबि लिडार आरो केडार बिथांमोननि सायाव आसाम पुलिसआ सामफ्रामबो इनाय अयथासार खालामनाय, सामफ्रामबो सिगि सग' खालामनाय आरो हर गेजेरनि समावबो गोजोन उन्दुलांनो खाबु होयैनि जाउनाव एनडिएबिनि माखासे सोद्रोमाफोरा बिग्रायखांनानै फिन हाग्रायाव हाथियार लानानै दावहा नांनो ओंखारलांफिनदों होननानै एनएलएबि आफादनि गाहाय दैदेनगिरि एम बाथा बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि मोनसे समनि बिटिएडिनि आइजिपि अनुराग आगरवाल आरो क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रौशन, चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि असि रामचरण राभाया इनाय अयथासार खालामबोबाय थादोंमोन होननानैबो बिथाङा जोबोद दुखुयै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावो। आरो थांनाय जानुवारि दाननि 3 खालारावबो रुनिकाटा पुलिस थानानि असियानो बिथांखौ हाग्रायाव खारलांफिननो बिथोन होदों होननानैबो बिथाङा दुखुजों फोरमायबावो। गुबुन फारसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो रादाय होनाय आरो एनडिएबिफोरनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय रादाय होनाय बायदियैनो फिन सोरखारजों गोजोन सावरायलायनो एनएलएबि आफादा ओंखारबोदों होननानै बिथाङा रोखा बुंथिबावो। आरो बिथां एम बाथाया बुंबावो दि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ थाबैनो सोरखारा मावफुंनांगौ आरो बिटिआर सुक्तिनि सागानगिरि एनडिएबिनि गायसनगिरि रनजन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनानै होनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावो। मख'नो गोनांदि एम बाथा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेखौबो बुंबावो दि फैबाय थानाय समाव सोरखारा एनएलएबिनि दाबिखौ सुफुङागौ मानि एनएलएबिआ आखाइ दैखांनाय नङा आरो एनएलएबि आफादा गोजोन गोरोबथानि सायाव सोरखारजों सावरायलायनोसो फैदों होननानै बिथाङा रोखायै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिबावो। दानिया नैथि खौराङाव फैबावदो गोजोन गोरोबथा बिटिआरनि दफा बायदियै तामुलपुराव लुफुंनो गोनां सावस्रि फरायसालिमा आरो सावस्रि फरायसालिनि अन्थाइ खाम्फा गायसंनाय जासिगोन। फैगौ जुलाइ दाननि 25 खालाराव गायसनगिरि महरै बाहागो लागोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त आरो बड'लेण्ड हायुंआरि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन होनना खौरां मोननो हादों। थामथि खौराङाव फैबावदो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि दादगारि ओनसोलनिफ्राय लांखारनाय सा 42 गथ'साफोरखौ आसाम पुलिसआ सिक्किमनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बोखांनो हादोंमोन आरो लांखारग्रा सानै दायनिगिरिखौबो पुलिसआ खानो हादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला सिक्किमनिफ्राय लाबोनाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ आसाम सोरखारा बिटिसि सोरखारनो गथायना होनायनि उनाव बिटिसि सोरखारा बिटिसिनि गाहाय क'क्राझार नोगोराव थानाय प्रसान्ति लजआव लाबोना दोनफैयो होननानै रोखा बुंथियो बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला क'क्राझार सहरनि प्रसान्ति लजआव गथ'साफोरखौ 5 सान लाखिना दोननाय जागोन। लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नखरनि गार्जेनफोरजों गुवारै सावरायलायनानै लांखारनाय गथ'साफोरखौ नखरनि सोद्रोमाफोरनो गथायनानै हरगोन होननानै बिथां गौतम दासआ खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै फोरमायबावो। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो बारग' एनडिएबि बिथांमोननि गासै केसआ थाबैनो जोबगोन। बे बाथ्राखौ बुंदों बारग' एनडिएबिनि दैदेनगिरि अदेबानि आथिखालनि बिटिसिनि एमसिएलए बि सावरायग्रा बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बर' बिग्रायारिफोरनि सायाव गासै जाबसिननाय केसफोरा थाबैनो बोखारजागोन होननानैबो बिथाङा फोरमायो।
आरो गोदान हाथियार गथायनाय NLA हान्जाखौबो समाजाव गोरोबनानै हाबा मावलांनो बिथाङा खावलायो। बेजों लोगोसेनो NDABनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथाङाबो आसाम सोरखार आरो BTR सोरखारनि दैदेननायाव थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो सावरायग्रा बिथाङा। दानिया बाथि खौराङाव फैबावदो। क'क्राझार जिल्लायाव गथ'सा लांखारनाय आरो सिखाव दाखायतनि सायाव नंखाय खौरांखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायनि सायाव क'क्राझार पुलिसआ मोनसे गोख्रों सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव क'क्राझार जिल्ला नाङैनो गथ'सा लांखारनाय, सिखाव दाखायत बायदि नंखाय जाथायफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों सानफा एफा बारानिफ्राय बारा गोसारनो हमबोदों। बेखौ लानानै क'क्राझार पुलिसआ बेबायदि नंखाय फोसावनाय जाथायनि सायाव सांग्रांथि होनायजों लोगोसे बेबायदि नंखाय खौरां फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो जिल्लानि गासै सुबुंफोरखौनो खावलायहरदों। दानिया आरोबाव द'थि खौराङाव फैबावदो। चिरां जिल्ला बिजनि नोगोर आफादा जिब जुनार रैखाथि होनायनि थाखाय मैया 23 जुलाइ अदेबानि शुक्रबारखालि अनुले मुंनि गंसे गारिखौ बेखेवनानै होयो आरो बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिजनि महकुमानि सिङाव थानाय ओनसोलफोराव जिब जुनारनि बेराम जोखोम जानायखौ फाहामथाय होनो थाखाय राहा लानाय जागोन आरो बे बिथिङाव बिजनीनि थागिबि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय 7002568085 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन होननानैबो फोसावनाय जादों। गुबुन खौराङाव फैबावदो। DUK प्रडाक्शनजों दिहुनजानाय जारलासो नैथि खोन्दोनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। देरहासार नार्जारिनि दैदेननायाव जारलासो नैथि खोन्दो सुंद' सावथुनखौ बाक्सा जिल्लानि सिमना ओनसोलनि माखासे ओनसोलाव मैयानिफ्राय शुटिं खालामनाया सोलिबाय। बे सावथुननि दिथागिरि हिसाबै दङ देरहासार नार्जारि बिथाङा आरो जारलासो नैथि खोन्दो सुंद' सावथुनाव फावखुंगुर महरै दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म। देंखोमु 1-2-3 मेथाइ खननाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाय देरहासार नार्जारि, देरहासार बर', मिथुन बसुमतारी, उमेश बसुमतारी आरो फावखुंग्रि महरै दङ सानसुलि नार्जारि, प्रिया अजित, कबिता बसुमतारी, अनारि बर' बिथांमोना। DUK प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे जारलासो नैथि खोन्दो सुंद' सावथुनखौ बिथांमोननि DUK इउटुब चेनेलाव फोसावनाय जागोन होनना बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।